हेल' खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टु दा चेनेल राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाहैबाय नैसिनि ससे खननांगोन मेथाइ बैसागुनि दे ससे आखाइ खबबाय दे ससे सेंग्राखौ गोसोखांनानै ना बाजैया आदाखौ गोसोखांनानै ससे बैसागु मेथाइ मेथाइखौबो बारा जों खनफेराखै माबाया आफा खबबाय दे मा गान खननो नांगौ खननो रोंगोना दे खनदो एसे ससे खननो रोङा जोङो गानखौ बैसागु मा खननांगौ दे जोङो बक्सारजोंसो मोसायो एसे खनलाय दे बैसागु बोथोरा सौफैलायबाय आदामोन आगैमोन सौफैलायबाय बावखुंग्रि हाजो गाखोनाय बोथोरा सौफैलायबाय बिराद मोजां खनो बाजैया बिराद मोजां खनो मेथाइ आंगोआनो दे बैसागु बोथोरखौ बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय होनलायलायनाया दे आंबो खनफागोन ना खनगोन दे दे नोङो खननांगौ दे बैसागु बोथोरा सौफैलायबाय दे आंबो खनफागोन बैसागु बोथोरा सौफैलायबाय सौफैलायबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोना फैनाय सौफैलायबाय जाबाय थेंक इउ दोंसे ससे बैसागुनि मेथाइ रोजाबदो सार ओरै फैबाय आखाइ खबबाय दे ओरै फैबा बैसागु हिसाबैथ' बर'फ्रा बिदिनो बैसागु जायो नालाय बैसागु बोथोराव बिदिनो रंजानाय हिसाबै बिदिनो बयबो मोसायो फुरथियै दा जाबादा जा बिदिनो माने गान खनलायनानै फुरथियै मोसायो आरोखि दा आंबो जाबादा जा खनोसै बैसागु बोथोरा सौफैलायबाय आयौ सौफैलायबाय रंजानाय बोथोरा सौफैलायबाय मोसानाय बोथोरा सौफैलायबाय बैसागु नैलै बाजै बैसागु बोथोरा सौफैलायबाय बै दोननाय इसिं खनानि जौ बिदैयालाय हरखादोलाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सौफैलायबाय गाबागाव गोसोखौ गोजोन होनो बैसागु बोथोरा सौफैलायबाय बैसागु सौफैलायबाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय बैसागु बोथोरा बैसागु बोथोरा सौफैलायबाय आखाइ खबरा सौफैलायबाय खनदो दे हाजो नांगौ खनफादो बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा सौफैलायबाय होननाया खनदो दे बावखुंग्रि हाजोआव गाखोनाया बोथोरा सौफैलायबाय नोंसोर आखाइ खबरा बागुरुम्बा